जतनो खुलुमबाय था आं लबा बिमल देब्रमा यांगो सन्जय दङ कुनुइ सन्जय दङ इको खसाय गुन्दामो सिनि तिनि 23 तारिख मार्च 2025 जों गुमुटी पार्ट 2 जेंखातिनि ताइसा तिनि जों शुटिं खालायखा अ जागा आमपुरा खुवाय तिरिं काइमा जागा अ जागा न ओंखाय जों उयांगो दङ हारवा काख्लाय जाग्रब दङ तुइसा दङ आरो गुन्दारक नायक बाय नायकानो रिफिरिक माने शर्ट खालायलायखा ओंखाय न ताइसा आपडेट दिनाय जों आपडेट दिया बालखा सामुं चलि दङ तिनि रोजामुं र गान र तिनि रेकर्डिं पाइखा ओंखाय तिन नायिकारक दङ इको लक्ष्मी दङ र ते अलियम रामकुमार किसान ते खरकसा तिनि प्रड्यूसर दङ दावरुन तिनि प्रड्यूसर सन्जय ओंखाय प्रड्यूसर नरक किसा सादि नरक सादि दावरुन माने फिल्मनि जों सामुं रम लायनानै तिनि बाहायंखा शुटिं दं सादि औ सिनि तिनि जे गुमुटी पार्ट 2 नि शुटिं डक्टर काहाम न उनखा तिनि आशा खायो सालबासो गुदुं मैया गोजां मैया मटामटी धरने दिबनजरा संखिजारे सक खालायलायखा तिनि म आमपुरा आमचाइनि म किसा दामरा मताइबे किसा गाना नं खाना बुदय काहाम नं खारन शुटिं डक नर जतन नाय तंनि सिनेमा शुटिं बसकांनि एबिसि लेगलाक दाति न सिनेमा बय पाइ थाङाना पाइने बयखौ रिलिज मान थाङाना दुर्गा फुजा नागिरक न सिनेमा पाइने आसा खायो सादि निन कक दं दिनै जों 23 तारिख मार्च 2025 जों ताइसा हायनो हाय आपडेट दिन मा फाइपिका नं बसकांगो जों गुमुटीनि खाचुक पार्ट 2 जों 2025 नि दिनै न पहिला जों शुटिं खालायलायो ओंखाय आरो शुटिं को फायलायका जों गोबां मा हाकचालनि फायै जों शुटिं खायका दिनै तो शुटिं दिनै सालचान बागै सक्सेस नंखा खूब कष्ट मानलायखा जों दिनै ओंखाय नरक नाय दंदि जों शुटिं खायब्रम नरक न आपडेट दिबानो नरक नाय दंदि सिनेमा शुटिं पाइना दिगिना थांखा जों रोसा मुंरक जतन जों खायबिका दाबो सुदु रोसा मुंसिनि बाकी दंसिबो ताइ कयेकटा शट दंखो आबो पाइरिबो याखै जों रिलिज खायनानै दटिन जों रिलिज खायनर न खुंनानै बागै जों साइड बै दङ गास साइना आनिक अरनो ओंखाय तिनि कक सामाने अरन पाइखा नरक आपडेट नुनाय दाबो रोजामुं तो नंखर खाथिनि नरक पुइला रोजामुं नुनाय गुमुटी खाचुक पार्ट 2 जतन खुलुमबायखा